लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेल एप्रिलास किचेनाव फिन खेबसे बरायनाय बावहरनाय थाबाय। नोंथांमोना सानदों जानांगौ एसेबां भिर जायगाखौ दिनै आं नोंथांमोननो मानो दिन्थिखो। एक्चुअली बे भिडिअ'आ दिनैनि नङा मैयानिसो। मैया जेब्ला आं बाजार खालामनो थांदोंमोन होमबानिया नुहैबाय स्टेशनाव अम्बुबासि मेलायाव गुबुन जायगानिफ्राय फैनाय मानसिफोरनो स्टेशनावनो थानो जायगा बानायना होदों। आं जेराव बाजार खालामनो थाङो बैनि लामाया रेलवे स्टेशन जानानै थाङो। थानाय जायगा स्टेशन जिंफोरावनो बानायना होदों। जियानो जा भिरनि गेजेरजोंनो आङो बाजाराव सहैबाय। बाजारथ' खालामखानो नांखागोन नङा होमबा लोगोफोर। ओमफ्राय बाजाराव सहैनानै आङो लाबाय आलु। दायो दैज्लां बोथोर अखा बोथोरनि थाखाय मैगंफोरा ओरैबायदि दाम जादों। जियानो जा जानो लोंनोथ' नांखागोन नङा होमबा लोगोफोर। बेनि उनाव लाबाय आङो नानि खर'। आंनि लोगोआ मुरि घन्टा जानो लुगैदो होनना बुंनायखाय फाइनेलि बाजार साजार खालामनानै बेक टु माय किचेन संनायनि जगार लानोसै दानिया। सामब्राम बिलाथि, सामब्राम गोजा, सामब्राम गुफुर गासैखौबो सुनानै साफा खालामनानै लाखाबायमोन आङो। सामब्राम गोजाखौ ग्रेट खालामबाय, गुफुरखौ देबाय, ओमफ्राय बानलुखौ खावनै खावनै खालामनानै लाबाय, ओमफ्राय बिलाथिखौबो हानानै लाखाबाय। दानिया ना खर'खौ एसे एवनानै लानोसै, हाफ फ्राय खालामनानै लागोन। थाव गुदुङाव दानिया हरनोसै सामब्राम गोजा आरो बानलु खावनै हानानै लानायखौ मोजाङै एवनानै लानोसै। दानिया हरबाय हालदै संख्रि आरो एवबावनोसै। बिनि उनाव होबाय सामब्राम गुफुरखौबो दसे सम एवनानै बिलाथिखौबो होना होनोसै। ओमफ्राय आङो एड खालामदोंमोन जिरा पाउडार। बिलाथिखौ होनानै एवबाय। बिलाथिया जेब्लासिम मोजाङै रुया बिदिनो खोबनानै मोजाङै फोमोननांगोन। दसे गेजेर गेजेर एरगारना होनांगोन नङाबा बियो सिङाव सिथाबगोन। बिलाथिखौ दै होनायनि सिगांनो ल' फ्लेमाव बिदिनो लासै लासै एवनानै खोबै खोबै होनानै मोजाङै फोमोनना लानांगोन। बिलाथिया रुइहांबाय आरो एसेबानो रुइजोबसिगोन। बिनि उनावनो दैखौ होनोसै। दै होनोसै। दैखौ होनानै मोजाङै फोमोनना लानोसै बिलाथिखौ। बिदिनो गेजेर गेजेर खोबनानै हाइ फ्लेम खालामनानै बिलाथिखौ रुहोबानो जाबाय। दानिया नानि खर'खौबो होनानै होनोसै। दै एसे होनोसै। दै होनानै मोजाङै फोमोननोसै। मोननो बारा सम लानाय नङा मानोना आं नानि खर'खौ सिगांनो हाफ फ्राय खालामनानै लाखादोंमोन। दानिया खोबनानै होबाय। नोंथांमोना रोसिखौ दोननोबा दोनजागोन। आं रोसि बारा दोना, एसेल' दोनगोन। रोसिया रानबाय, मोनबाय। नाउ रेडि टु सार्भ। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै हो। आङो बिब्दिनो गोदान गोदान संनायनि भिडिअ लाबोनो नाजागोन।